हाब्रुआव आलि सायावनो आरो जोंहा हाब्रुआवसो गाहायाव दे आरोबाव नो फारसे नै मालाय हामा माइ गायदों दे आरोबाव नांला दे गायबावदो नो लायबावदो ओइयाव लायबावदो राजा ओइ दारयना माइ गायदो मालाय न'आव हाल जांख्रा सान्दुङा बिदि मानसि गिदिर मालाय तारनिया दाख्लै होनदों नै जोंहा लोगोफोरा हासोनायनि दा Bye, nung habang mo sigadan, video pinis ko pora hunay talagay. Channel sa babag kadan ay din sa ba onan channel ka subscribe nan video ko na like comment galang jaban za tarkang lay na lagu fer abay ni bari daklay hatew थांदोंमोन ओमफ्राय आङो बेखौ दाउदैसो सानदों आरो ना इदि सायाव इदि सिङाव प्लास्टिक होबाय ओमफ्राय इ पेपारखौ फाननानै दोननानै बायदि फाथो दिरुङा बिजों खानानै फ्रिजआव दोनदों आरो ओमफ्राय आं सेरनायदोंमोन आरो ना ओमफ्राय गोरा मोनदों आरो माबोरै गोरा मोनखो आंबो ओमफ्राय दाउदैखौबो जेनेबा इदि पेपाराव जुनानै हरो नालाय बिदिनो जुनानै हरदों दाउदैसो सानगासिनो आरो आं दिनै मोनायाव खेवनानै होबाय बियो फिसालानो मोनसे थायो ना मायो पेपाराव जुनायखाय बिसोरबो जाग्रा सानाखै आरो ना नङाबा एसे बैदि खख्लाफोराव लाबोयोबा
माबागौमोन साननैयानो जाबाय मैया सानसे जाबाय दिनै फुं दाख्लै थांदोंमोन नालाय जि गाजाखा आं मैया फिसालानो होबा मैया लाबोनाय सानबावदों आरो ओमफ्राय दा फुङाव जेनेबा संनाय खावनाय दुन्दिया बख'बासो बेबा मा बेबो नङाथ' इदि साननानैसो माबादों आरो ना ओमफ्राय आङो नै दाना बेलासियावसो जि सुग्रा जाबाय बोस्राङाखै नै जाग्रोथारबाय आरो ना जाग्रोजागोन बाय बाय जोंहा दिनै मा होनो बाथरुमाव गिजार लागायगोन आरो दिनै माबागोन मा होनो फिक्स खालामगोन आरो कानेक्सन होगोन आरो मैया दिनैनि सानजौफुनि ओंख्रियानो नोंनिखौ बाबा दालि ओमफ्राय दहाय फुंनि आलु लाब्रायानो दं ओमफ्राय आङो मा होनोमोनलाय बेखौ बावबायसो मुदुफुल बिबार ओमफ्राय सामब्रामजों एवदोंमोन आरो आं दुन्दिया बाथोन बोराया फैथ'आनो जाग्रोनो थिनहरनायखाय जाग्रोबाय आं दालि जाया आरो सामफ्रामबो नैजों जानोसै आङो माथो फैया मोजांसो हायदेर फैदेर जाया आहा दिनै मिरामिस नोङो मुदुफुल बिबारजों नाजों माबाबाय आं नोंनो आहा खांबाय आरो ना मुदुफुल बिबारखौ खांनो ना एवखानाय दंमोन एग्लिनानै होबाय आं दसेनो फैया जाथारो गगा मोन्दों खहे खथे उन्दुलाबायबाय खुदै गलायबाय लोखि आं बिदि माबासो देलायबाय दुगैबाय होननानै बिब'खौनो एसे नाहरनो आं मोजां मोनखायो गस्लाखौ बे जरासे ओमफ्राय बै जरासेखौ बेखौ गानसिनथारो बेखौल' होनबाय थायो पार्टिनि गस्लानो बियो पार्टिनि गस्ला गरदलायबाय गगा मोन्दों एसे ओमफ्राय खानाय सिनबायना थाख्ला जाबाय ओमफ्राय बेनिफ्रायनो एसे गुसु जादों आरो ना बेखौबो बे फिसाखौ लाबावासो नै गिदिरसो लुबैबावो मा लायो मा दं भगबान नाब्लाब्ला आंनि बिथुयोलै एदावबाय थानो मोजां मोनथारो लोगोफोर एसे बावबानो रागा जोंग्रासो जासिगोन एदाव जानाय नंला दुंनायावसो दुगैफैयो नालाय ओमफ्राय नै लोगोफोर दै फैयाखै दा सानसुनि जानाया थोरसि लथाया ओरैनो थाबाय जि मोजां लोगोफोर बोथोरा दा बुंसै नै दाख्लै फाहामबाय थानाया हनै जि मोजां जाखाबाय आरोना जि मोजां बानायखाबाय नै ओमफ्राय थाला मारिथ'दों आरो ना माबायाखै गेलेहोथ'वाखै बारा बारहुंखा बायदिसो अख्राङाव नायलाय अख्राङावनो नुला नायदावफेरनायानो जाया जि मोजांखा बार बारखादों